जोंहा ना सारनानै मोनदों खब लोगोफोर नै माइ गायनायावनो जोंहा दलहायाव खब दङ नालाय नाय ओरैखाय हरलाय फानथ' नाया ओरैखाय बैखौ ओरै बाल्थिंखौ बाब थ्रिसायाबो हमैदों जोंहा थ्रिसाया माखौ हमा बेखौनो हमदों हा मनायावसो गोनांगौमोन बिसोरो मनायाव सुनानै आं फिसाबो हमनो हादों सिंगि गाव जायाखै नङा मनायाव सुग्रोदो मनायाव मागुर हरदोंमोनलाय आलदा मागुर दा जानोसै ना जायखिया ना गोथाव जाग्रोगोन गावजों गाव होंगो दोंगो जाफिनो ना मायो जाखांनानै थांनानै खहाबलायथ्रासै बाल ओंखामफोरखौनो आयो मुथाफा गाहामल' जानानै थांबाय देग्लायसो मोनजाबावनोसै नङाबा आरो माबा मंगलबार माबाबारसो सारनाय जायो लोगोफोर नैबे मागुर गोजा जाबाय मागुर बोथिसे थांसिगोन मागुर गोजा नैबे गोरि जाबाय नै गोरि गोजा नैबे खावै नैबे ना गोदै हा सिंगि मागुर ज' लोगोफोर नै जोंहा बिमायं बियायं मैथा खानो थांसै जोंहा दहाय ना मोननायजों जानो नै लोगोफोर जोंहा मैथा खानोसै नै जोंना बागाना मैथा बागाना नायलांबाय थादो नै थादो ओरै आंनो गुमा अरनाय बायदि जाजोब्बाय नै खाथियाव फैमा बिजौखौ खानाय जायाखै नालाय बोरैबा एम्फौ जानाय जाजोब्बाय लोगोफोर नै मादैया नाखौ एवस्रांजोब्बाय ना गोरलै गोरलैखौ नै थावायाव एवबाय नैबे गोरि गोरिखौबो एवखांबाय नैबे ना गिदिर नै एवबावनांगौ दंबावो ना फिसाया बैहायबो बैथिंबो एवखांनानै दोनहरबाय आङो दानिया नैबे ना गिदिर गिदिरजों गोरिजों एसे रुनाय जानोसै नै ग्लाब ग्लाब गोदौबाय होसनखानोसै आङो सोरां बारां संसै नैबेखौ मैथाजों जानोसै गोरलै गोरलैखौ बेखौ रुनोसै आरो दा मा संनाय जाबावो नायनोसै खुसियाबो दङ